बरायना लाहरबाय गोबाव जाबायमोन नै फैलायबाय गुरब्लानो नोंथांमोननि सिगाङाव सानदे दिनैथ' देवबार मोजां गाज्रि खबर लालायनो होननानै नोंथांमोननि सेरावहाय नै लाइभ भिडिअ लाइभ सोर सोर मोजां मोनो नायलांदो दसे लाइभखौहाय दिनैनिखौ जाबाबो जायाब्लाबो नोंथांमोनजों एसे सावरायलायनो होननानै नैबे लाइभखौ लाना फैनाय जाबाय आरो मा ना गाइसमोन दा नोंथांमोना माब्रै दं खबर सबर नोंथांमोननि खबरफ्रा बोरै एसे नोंथांमोनाबो फोरमायहरलायदो आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोननि खबरबो लानो लुबैयो सम सम दा नोंथांमोना माब्रै दं एसे खबरखौ फोरमायहरदो आंनो आंथ' एकदम मोजाङावनो दङ माने बर्थमान न'आवनो दं न'आवहायनो दङ दिनै थ' लोगोफोर न'आवनो फिसा फिसौ खामानि मावलाबाय थादों न'आवनो दं दिनैथ' देवबार अखा हागोन नामालाय माथो बार गुसु बारदों मानो फैयाखै नों न'आव नैबेयाव दै सेरफैलाय दै लाना फै गोसो गोरबोजों साफ्रोमखौबो नैबे लाइभआवहाय दुंब्रुदै बरायहरबाय दैखौ लाबोना दोनफै न'आव अरा सुफै थ' लाइक कमेन्टफोर खालामलाबायदो नोंथांमोन एसे कमेन्ट खालामदो गेजेर गेजेर खबर लालायबाय थागोन बिदिनो खानाय दारि लावलांजोबलायबायलै नोंथांमोन सिननोनो माथो समखौनो मोनाखै समानो फैसा गैयाना सिननो सोरबाफोर सुपार चाटआव 50 थाखा हरोब्ला सिनगौमोनलां बेकग्राउन्ड ओइ बे सिगांथिंजायनि केमेराया माथो मोजांखौनो नुलालै बिराद फुरलाला नुग्रा जाबाय माथो माने सिगांनि केमेराखौ इउसखौनो खालामनाय जाया नालाय हिनजावफोर मोनबासो सिख्लाफोर मोनबासो सेलफि लालाबायनाय इउस खालामगौमोन जोंथ' आरो सेलफि लानो बोरै सिगांनि माने केमेराया एसे प्रब्लेम जाबाय नैयो माबायदि नुदोंथाय भिडिअ'खौ नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय नैबे लाइभखौहाय नांथा नुंथासो नुदों खोमा न' दिनैथ' देवबारलै नोंथांमोन देवबार दिनैथ' माने सुटि स्कुल गासिबो सुटि नोंथांमोना सोर सोर मा बेदरजों जाखो एसे फोरमायहरदोब्रा आंनोबो आंथ' अमा बेदरजों जाबायलै देवबाराव दिनै देवबार नालाय हाथायाबो खाथियावनोखा लायनानै फैबाय अमा बेदरजों जाबाय आं दा नोंथांमोनहाबोथ' दिनै देवबार नालाय फ्रि जायो गासिबो ओमफ्राय नोंथांमोना दा माजोंहाय जाखो आरोना ओंख्रिखौ एसे कमेन्टआव आंनोबो फोरमायहरदो आंबो नोंथांमोननि माने खबरखौ बिदिनो लानो लुगैयोलै आंनि साबसक्राइबारजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोननि खबरखौबो सम सम लानो लुगैयो बेनिखायनो माने बिदिनो सम सम फैबाय थागोन आरो लाइभआव गेजेर गेजेर नोंथांमोना नायग्राफ्रा नायनो हागोन आरो ने नोंथांमोना सोर सोर नायग्राफ्रा नायनो हासिगोन नायिफोरखौथ' आरो आङो मा बुंबावनो नायिफोरखौथ' नायहोनो हाखाया जाय बिथांमोना एसे मोजां मोनो बिथांमोना एसे नायनो हागोन आरो दा आरो गोदानब्लाथ' आरो साफाग्राबलाय साबसक्राइबखौथ' खालामनानै लादो नोंथांमोननि एसे सापर्ट मददखौ मोनलांबाय थायोब्ला आंबो एसे मोजां मोजां भिडिअ होनो नाजालांबाय थागोन एसे गोजान जायगाफ्राव बेरायहैनो नाजागोन आंथ' दा न'आवनो दं न'निफ्रायनो भिडिअफोरखौ बानायलाबाय थायो आङो माने गोजानावबोथ' थांनो हाया नालाय फैसा थाखाबो गैया आंथ' हाजिरासो मावलाबायो बैनाव बेनिखायनो माने फैसाफ्रा मिलाया मबाइल गंसेखौनो दासिमबो बायनो हायाखै आं नोंथांमोन एसे माने मबाइल
गोदान लानो हायोमोनब्ला एसे मोजां जागौमोन भिडिअ बानायनायाव भिडिअफोरखौ एसे मोजां नुगौमोन नोंथांमोना एसे क्लियारफोर नुगौमोन आरो दामाने मबाइल गंसेखौनो बायनो हायाखै आङो ओमफ्राय भिडिअखौ होमबाबो बानायबाय थायो आं नैबे आंनाव मोनसे नैबे मबाइल आंना नै 4 बोसोरसो जाबाय नामा नैबे मबाइला टेक्न' आंना मबाइला एकदम 4GB रेम एकदम बुंजोब्बाय माने जायगायानो गैला मोनसे भिडिअ बानायब्ला मोनसे अबेखौबा दाननांगौ ओमफ्राय आरो मोनसे भिडिअ बानायोब्ला अबेखौबा दाननांगौ बिदिसो माने मिलाय मिलाय बानायबाय थायो आङो ओमफ्राय आङो मोनसे चेनेल खुलिबावदोंमोन नोंथांमोन दाथ' बे चेनेलखौ सार्चआवबो मोननाय नङा माबायावबो मोननाय नङा आङो मैया दाख्लैसो खुलिदों जास्ट सानथाम जादों ओमफ्राय आङो फार्स्ट ब्लग भिडिअ हगारबाय ओमफ्राय आङो नैबे भिडिअआव माने हिन्दी लेंगुवेजनि माने आंनाथ' हिन्दी रायलायनाया बारा पारफेक्ट नंखाया होमबाबो माने आं हिन्दीनि इदिनो बानायनो सानदों आरो बानायनानै होनो सानदों नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बे चेनेलखौबो आरो एसे बे चेनेलनि नामा जाहैबाय हिन्दी मेकार दै आं गोदान मोनसे चेनेल खुलिदों हिन्दी मेकार ब्लग नोंथांमोना दा सार्च खालामब्लाबो मोननाय नङा खोमा बेखौ गोदानसो नालाय माने सार्च लेभेलावनो फैनाय नङा बियो दा भिडिअखौ आं मोनसे हगारबाय हगारनायालाय फार्स्ट ब्लग भिडिअखौ हगारबाय बेनिफ्राय इयावबो सानफ्रामबो भिडिअ होनो सानबाय थादों ओमफ्राय मा जायो दा चेनेलखौथ' आङो मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा अनेक खुलिबाय मोनसेबो माने आंनिया साक्सेस जायाखै ओमफ्राय आङो दायो मोननै चेनेलखौल' फिक्स खालामनानै लाबाय नोंथांमोन नैबेथ' आंनि मोनसे थाखाबायानो बेयो जाहैबाय जोंनि गावनि भाषाजोंनो जोंनि बिमानि रावजोंनो नैबे चेनेला ओमफ्राय मोनसेया जाहैबाय हिन्दीआबो माने बारा पारफेक्ट नंखाया नालाय बिदिनो माने एसे जा रोङो बेफोरजोंनो आरो नोंथांमोन दा ओमफ्राय नोंथांमोननि एसे सापर्ट मददखौ बावबो मोनगोन होननानै आसा खालामो जाय बिथांमोना नायनो मोजां मोनो नायदो मोजां मोनैखौथ' आरो नायनो होनो हाखाया आरो आङो सोरनिबा मबाइलखौ लानानै साबसक्राइबबो खालामना होआ साबसक्राइब खालामनाबो हैया आङो लोगोफोरनो आरो मानसिफोरनोबो साबसक्राइब खालामना होआ आङो सोरबा जुदि इउटुब नायनायावनो मोनदोंब्ला बोलानायावनो जुदि मोनफ्लांबायदोंबा चेनेलखौहाय गावसिजोबनानै होदो आरो साबसक्राइब खालामजोबनानै थुफ्लेलाजोबनानै होदो आंथ' रावनिबो मबाइलखौ लाना साबसक्राइब खालामना होखाया थ' बिदिनो माने नाजालांबाय थानोसै र' एसे मोजां भिडिअ होनो नोंथांमोननि सिगाङाव एसे आउटफ्राव एसे बेरायहैलाबायनो नागिरदोंमोनलाय ओमफ्राय माथो मिलायाखै नोंथांमोन दासान्दि माने न'आवनो बिदिनो एकदम बेखारथार ओमफ्राय दे नोंथांमोना एसे गोदानफोर फैदोंब्ला चेनेलखौ नायनोबा बांसिनब्लाबो साबसक्राइब खालामनानै लादो साबसक्राइब खालामनायावथ' फैसा लाया नोंथांमोन एसे नायनोबा बांसिनब्लाबो माने साबसक्राइब खालामनानै लादो आरो मा आंनि नैबे मोखांखौ नायाखैब्लाबो दारिफोरखौ खानायफोरखौ नायनानै एसे साबसक्राइब खालामनानै लादो आरो गोदानफोर फैदोंब्ला मोजां मोनग्राफ्रा जोंनियावथ' आरो जोंनि बर' चेनेलखौथ' आरो रावबो बेलेगफ्रा नायखायानोसै ना मा होनो नोंथांमोन जों गावजों गावनो नायलायलाबाय थानांगौलै जाब्लाबो जायाब्लाबो नोंनिखौ आंनिखौ नों नायलायलाबाय थानांगौ होमबानो जायो जोंनिखौथ' रावबो बेलेग मानसिफ्रा नायखाया आरो बुजिखायाबो जोंसो बुजियो बेलेगनिखौ हारसा होन जों बुजियो हिन्दी होन बुजियो ओमफ्राय बिदिनो आदिबासि होन जों बुजिजोबो बिसोरथ' जोंनिखौ बुजिया अबेखौबा बुजिनो हागौ होमबाबो जों बिसोरनिखौ बांसिन बुजियो आरो होमबाबो जों बिसोरनिखौ नायो सापर्ट खालाम जोंनिखौथ' बिसोर नाया नायनायालाय होमबाबो जोङो नायो आरो बिसोरनिखौ ओमफ्राय जों गावजों गावनो नायलायलायबाय थानांगौ दै नोंथांमोन आंनि साबसक्राइबार नोंथांमोननि भिडिअखौ आंनो हर नायफ्लेबाय थागोन आङो आंनिखौबो नोंथांमोना मोजां मोनोबा नायनो हागोन आरो एसे बिदिनो नायलायलायबाय थानांगौ आरो जोङो ने गावजों गावनो नोंथांमोन ओमफ्राय आरो लाइभआव आङो माने माबाफोर जुदि बुंनायाव एसे भुल जादोंबा नोंथांमोना एसे निमाहा होदो आरो ने एसे माने जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला आंथ' आरो नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट खालामनो फानि बेफोरबायदि मिनिहोनोबो हाया बिदि माने कमेडिबो खालामनो रोङा बिदिनोसै आरो आंनाथ' भिडिअआ न'आवनो जालाबाय थायो न'आवनो बानायलाबाय थायो आङो बेलेगावबो थांनो हाखाया नालाय आरो जोंनियाथ' आरो जायगाया बेनोसै गामिफ्राबो बेनोसै देखायनांगौ जेबो बिदि गैया होमबाबो आङो देखायबाय थायो बानायो ओमफ्राय दा आङो माने न'आवनो दङ दायो दिनैथ' सानदे देवबार
फेसबुकखौबो नोंथांमोना फल' खालामोबा खालामना लानो हागोन। फेसबुकआवबो आंना सायखं ब्लगआनो फेसबुकखौबो खालामना लाब्लानो जाबाय। न'आवहाय माबा माबि बानायबाय थादोलां नोंथांमोन देखायथ'ला आं नोंथांमोननो नङाबा नोंथांमोना लुगैनोबो हागौ सोरबा सोरबा मस बानायगासिनो दं आङो मस होनलायदों गनाया नोंथांमोना नुबा लुबैनो हागौ सोरबा सोरबा बर'नि पियर माल बानायगासिनो दं आङो न'आव नोंथांमोननो देखायथ'ला दै आं बानायनायखौ नङाबा नोंथांमोना दिनैथ' देवबारबो लुगैनो हागौ। दे गोदानफोर फैदोंबा एसे गावनिनो लोगोफोर फंबायफोर साननानै एसे साबस्क्राइबफोर खालामलाबायनानै लादो। सोरबाफोर गोदानफोर फैदोंब्ला न'आवहायनो एसे बायदिसिना मावलागासिनो दंलै आं औ एसे माने न'आवहायनो फिसा थुब थाब बेखौ मावलाय मावलागासिनो दं जेरावबो थाङाखै न'आवनो दङ बेखौ मावलाय माने फिसा थुब थाब मावलागासिनो दं न'आवनो उफाय गैया समखौ दिनै बारहोहरनांसिगोन बिदिनो बेफोरबायदि माने जेबो खामानिथ' गैखायानोसै जानाय लोंनाय बेरायनाय आंनिया माने सोरांबाथाय फुङाव सिखारनांगौ ब्रास मानजिनांगौ ओमफ्राय न'आवहाय फंनै फंथाम रायजानांगौ बेनिफ्राय ओंखाम जानांगौ आरो ओंखारलांनांगौ बेरायहैनांगौ लोगोफोरजों बेनोसै आरो फुङाव सिखारनांगौ ब्रास मानजिनांगौ न'आवहाय एसे माने रायजानांगौ एसे रायजानो मोनबासो मोजां मोनो नालाय गोसोफ्रा ओमफ्राय एसे रायजानांगौ ओमफ्राय बेलेगाव ओंखारलांनांगौ आरो बेरायहैनो फुख्रि दङ नै मोननै न' जिङाव खिन्थु हमनो हाया मालायनि गोजा नैबे मोनसेया रायजोनि नैबे मोनसेया ओइथिंजायनि नङाबा बेफोरावनो नाफोर हमनानै टाइम पास खालामनो हागौमोन ना गिदिर हमनानै देखायनो हागौमोन नोंथांमोननो फख्रियालाय दङ खिन्थु हमनो हाया बेलेगनिसो ओइथिंजायनि एकदम देनजारसो जानला मोनला हा माबा आं साबुन दखानि नामा आं साबुन बेफारि नामा आङो हायात'नो साबुन नांगौनो हायात'नो देखायलाय एसे ओरै फैब्रा इयाव हायात' दे गोदान फैदोंब्ला एसे साबसक्राइब खालामनानै लादो आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोन लाइभखौहाय बिदिनो सम सम फैबाय थागोन नोंथांमोननि खबरखौ बिदिनो लालायबाय थागोन नोंथांमोना कमेन्टबो खालामखायानोसै लाइकखौबोथ' होखायानोसै होमबाबो गारा आङो बानायबाय थागोन भिडिअखौ होबाय थागोन जेब्लासिम नोंथांमोना माने मोजां मोना अब्लासिम नोंथांमोना नायबाय था जेब्लासिम मोजां मोनगोन अब्लासिम नायबाय था थ' लोगोफोर बिदिब्ला आरो दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला मेंलायबाय आङो रायलायनायाव मेंलायबाय खानायखौ सिननांगौ ना सिनालै नोंथांमोन खानाया लावलांबाय माथो सिननांसिगोनलै खानायखौ ने दारियाबो गोलाव जालायबाय नै खानाय दारि गोनाङा बिदिनोलै नोंथांमोन थाब लावबाय थायो थाब सिननांगौ जायो फैसाखौ थाब गारबाय थानांगौ जायो सप्तायावनो लावबाय थायो नै लावलायबाय सिनबाथाय दा थांसिगोनलाय 80 थाखा 90 थाखा एकदम माने सप्तायावनो होबाय थानांगौ जायो गारबाय थानांगौ जायो खानाय दारि गोनांफोरनि प्रब्लेमा बेनोसै
दारिफोरखौलाय मोजां लायोब्ला एसे मोजां नुयो होनो मानसिफ्रा खिन्थु आं सिननो रोङाना आं बिदि माने मोजां बेफोरबायदि माबानो रोङा दा आरो मालानि समाव मबाइल गोदान लानो हाबावगोन मोजां मोजां माने बेलेगफोरबायदि आंबो हेलौ गाइस खुलुमबाय नै नोंथांमोनखौ नै गाइस नै गाइस नै आं बेयाव फैदों बेफोराव फैदों होननानै देखायनो हाबावगोन मबाइल मोजांजों मालानि समाव लानो हाबावगोन हेलौ गाइस गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे ब्लगाव होननो हागोन आङो गोजान गोजान जायगायाव थांनानै दा आरो बेनोसै मबाइलाबो बिदिनोसै मानसियाबो बिदिनोसै होमबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला गोदानफोर हाबदोंब्ला नायनोबा बांसिनब्लाबो साबसक्राइब खालामनानै लादो आरो मा ने एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि